खुलुमबाय बयखौबो एबसुखौ राजखान्थिजों लोब्बा थानो नाङा होननानै फर्मार प्रेसिडेन्ट अफ अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि श्रीजुत नीना कान्डु बिथाङा खावलायदों एबसुनि जुथुमायाव। नोंथांमोना नायनानै लालाय मैयानि सानाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जुथुमायावहाय बाहागो लानायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना नायनानै लादो। আৰু एबसु মই কৈছো एबसु আপোনালোকে কৰক सोशल बर' কাৰণে কৰক। दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव UPPL आरो NDA खौ जोङो मदद होनो बाध्य जादों। एनी पलिटिकल पार्टी निसिना पलिटिकल पार्टी किबा निसिना नकरिबि for all Boro student youth for Boro people, not for any political party. Boro समाजर कारणे Boro future कारणे अपना लोके Boro एबसु अलमन न्यूट्रलिटी मेंटेन करी पेले मूवमेंट करिले स्ट्रंग होबो आरु मानु रेस्पेक्ट करिबो मानु इज्जत मेंटेन करी होताय मेंटेन करी ताकिबो एकाने न्यूट्रलिटी मेंटेन करबो बर' समाजर कारणे करिले आरु बेसी ভাল হ'ব বুলি মই মোৰ মনৰ পৰা ভাবো। লাষ্টলি आरु यात মই आरु নকম আপোনালোকে ইউনিটি बर' সমাজে যেনকে ইউনিটি লোকে ভাবিছে হেতু মেইনটেইন কৰি ৰাখিবি আৰু এপসু মই কৈছো एबसु আপোনালোকে কৰক सोशल बर' কাৰণে কৰক। एनी पलिटिकल पार्टी निसिना पलिटिकल पार्टी किबा निसिना नकरिबि for all Boro student youth for Boro people, not for any political party. बर' समाजर कारणे Boro future कारणे अपना लोके Boro एबसु अलमन न्यूट्रलिटी मेंटेन करी पेले मूवमेंट करिले स्ट्रंग होबो आरु मानु रेस्पेक्ट करिबो मानु इज्जत मेंटेन करी होताय मेंटेन करी ताकिबो एकाने न्यूट्रलिटी मेंटेन करबो बर' समाजर कारणे करिले आरु बेसी ভাল হ'ব বুলি মই মোৰ মনৰ পৰা ভাবো। लास्टली जोंनि जातिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय बियो एबसुआ एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो पुलिस सानै मोनबाय नालाय MLA जानानै आंजों थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय MP जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जातिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। आं बुंफ्रामो दिनै बुंबाय फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो सोमला थाफायो आंजों उरखाव थाफायो बै समाव। दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो BPF मोजां मोनग्रा नङा होमबा BPF जोब दे मिथिखागौ आं BPF जोब। दानिया पार्टि दानसै इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003 नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै दाना पार्टिखौ आं जों होनबाय MLA फ्रा नाङा पार्टिखौ नाङा एबसुआनो सालाय इलेक्सनखौ जोंनि जातियाव पार्टि दायोबा खावनै जायो गावो होननानै बुंबाय आङो मानिथाराखिसै। दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा उरखावग्रा गाव सिफ जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया खिन्थु जानो मोनाखिसै रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोनमालाय मा जानो हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनिजोब बिएलटिआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय बिसोरा केन्डिडेट गैला केन्डिडेट डाबल जाजोब्बाय हाग्रामा गटनि केन्डिडेट उरखाव गटनि केन्डिडेट बेबायदियावनो BPF आरो BPPF दानायसै आरोखि उरखावा
बे मोनसे जारिमिन बेयो सोखावनाया सोर दिनै जाथिखौ सोखावनाया सोर